थाइसे फिसा थाइसे गिदिर जाबा मा जागोन खोमायाव हेडफन ला नङाब्ला मबाइलनि भलिउमखौ खमायनानै ला नङाब्ला बहाबा होसोबो जानो हागौ बुंनानै खाय आं सिगाङावनो बिदिब्ला बाथ्राखौनो बयबो कुइसन खालामबाय थायो आं दिनै खोन्थाथारनोसै आंना माबोरै गिदिर जानाय दालाय फ्लिपकार्ट मिश'फोराव मोनसे थेमानि बुस्थु मोना होमबा इखौ हर हराव फोननानै नानानै लाबाय थाबानो गिदिर गिदिर जागोन आं दिनै खोन्थाबाय आरो आं रावनोबो खोन्थायामोन नङाबा आंखौ नायनाय नङाना मानसिफोरा बेलेग सिख्लाफोरनाबो गिदिर गिदिर जाबा बेलेग सिख्लाफोरखौबो नायगोन जेबो नङा दे बिराद रिकुवेस्ट खालामथारबाय मानसिफोरा बिराद सोंहरबाय थाबाय मेसेन्जारावबो सोङो लाइभफोरावबो बिराद सोंबाय थायो ओमफ्रायथ' आं दिनै खोन्थाबाय आरोना बेफोरखौ फोननानै लाबानो जाबाय ओमफ्राय मोजां समान समान नाबानो जाबाय नङाबा थाइसे खाना जाजागोन थाइसे फिसा थाइसे गिदिर जाबा मा जागोन स' आरो ससियेल मिडियायाव फैनानै नोंनि थाइसे गिदिर थाइसे फिसा आरो बैथालि बाजारि नों मान्दावलि साला नों मा देखायनो सानदों बर' हारिनि सिख्लाफोरखौ मा फोरोंनो सानदों आरो नोंखो सानसे समाव बहाबा लोगो मोनोब्ला आं बहाबा लोगो मोनोब्लाथाय नों सेन्देल नङाबा जुता गानोब्ला जुता खुलिनानैबाबो खुबैगोन सेन्देल लानानैबाबो खुबैगोन आं नों आंनि गोजान जानायनि थाखाय आं बुंखायो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां बेनि सायाव बुंनो फैदों आं आरो फंनैसो खोथा नोंथांमोना खोनासं आरो बैथालि बाजारि मान्दावलि सैमानि फिसा नोंसा नुमाया बेबायदिमोन नामा नोंफाया बेबायदिमोन नामा आरो बेबायदि नों ससियेल मिडियायाव माबा गिदिर जालायलायनाय माबा गिदिर जानाय मा खिथिनाय जादों बे मा गिदिर जानाय मा सेक्सनि मुलि मा लावरानि मुलि आरे भाइ मोजाङै मोजां बुंखायो आं हले डाइरेक्ट टु डाइरेक्ट बुंखायो दे आं हले माने जेबो साननाय हसिनाय जेबो गैया आंनियाव बेबायदि खोथाखौ जुदि आंनि खोमाव खोनासंनो मोनोब्ला आं खिन्थु डाइरेक्ट फेस टु फेस जावखायो खिन्थु दे नों बायदि सिख्लाखौनो आं जावग्लिजोबगोन होननानै फायदो आं मिथिबायना बिदिब्ला खोनासं नों जुदि फ्लिपकार्टआव अर्डार खालामनानै साला नोंनि बे थाइसे फिसा थाइसे गिदिर जालायलायनाय लागायनानै साला नों मा आरो जोंनि बर' हारियाव मा नों मा देखायनो फैदो मा गिदिर फिसा मा फोरोंनो फैदो बर' हारिनि सिख्लाफोरखौ मा नों थाइसे गिदिर थाइसे फिसा होनना फोरोंनो फैदो नामा आरो आं नोंखौ जावनो होननानै फैखादो खिन्थु नों खोनासं नोंनिया थाइसे फिसायानो जा थाइसे गिदिरानो जा बा फ्लिपकार्टनिफ्राय नों मा अर्डार खालामनानै नों मा फिसा गिदिर खालामनो सानदो बेखौ नों पार्सनेल लाखि नों मालायनो बेयाव लाइभआव फैनानै बा भिडिअ बानायनानै नों ससियेल मिडियाआव आपल'ड खालामना होनाङा आरो उन्दै उन्दै सिख्लाफोर बर' हारिनि सिख्लाफोर दङ बिसोरबो मा नोंनि थाइसे फिसा थाइसे गिदिरखौ बिसोरबो मा सोलोंनांगौ नामा आरो बेकार मिथिबायना बर' हारिखौ नों मा खालामनो सानदो आरो बर' हारिनि सिख्लाफोरखौ नों मा खालामनो सानदो मा थाइसे फिसा थाइसे गिदिर बानायजोबनो सानबाय नामा नोंनिखौ नों थिखोनो हायि बायदि लन्दाय दाय लानानै नों आरो माने नोंनिया बांसिनद्राय गिदिर जानायखाय नों लाजिनानै मा जोंनि बर' हारिनि सिख्लाफोरखौ नों बेबायदि फोरोंनो नागिरबाय नामा आरो लामा लाबाय नामा बेनिखायनो नों ससियेल मिडियाआव बेबायदि बुंनानै फोसावबाय नामा थाइसे गिदिर थाइसे फिसायानो जा नोंनिया गिदिरानो जा फिसायानो जा खिन्थु बर' हारिनि गेजेराव सिख्लाफोरखौ बेबायदि फोरोंनाङा आरो बेबायदि आखुखौ नों ससियेल मिडियाआवहा आपल'ड खालामनाङा मिथिबाय नोंनिया थाइसे गिदिर नोंनिया थाइसे फिसा बेखौ बादो नोंनि गस्ला सिङाव थागोन इयो आं डाइरेक्ट बुंखायो आं हरले लाजिनाय लाजि गैया बेबायदि खोथाखौ हले डाइरेक्ट बुंखायो आंखौ जाय मा सानो सान आं बेफोरखौ जेबो मिथिया बाट नोंनि थाइसे गिदिर थाइसे फिसाखौ जों नायनो साना आरो जों मिथिनोबो लुगैया आरो नों फ्लिपकार्टनिफ्राय मा अर्डार खालामदो जों बेखौबो मिथिनो लुगैया बाट नोङो फ्लिपकार्टनिफ्राय मा अर्डार खालामदो बेखौ नों सिरि सिरि पार्सनेलि लागायनानै ला नोंनिया थाइसे गिदिर थाइसे फिसा जाबाबो जों बेखौ जेबो बुंनो थाङा बाट नोङो ससियेल मिडियाआव फैनानै दावराव खालामनानै थाइसे गिदिर थाइसे फिसा होनलायलायनानै बे खोथा जाबाय नामा आरे मेन्टेल है क्या तु मेन्टेल लावरा नों बायदिया साला बैथालि बाजारि नों बायदिया मिथिबायना नोंखौ बेबायदि बुङाब्लालाय जों माबायदि बुंनांगौ डाइरेक्ट पार्सनेल खोथाखौ नों गावनो लाखुमानानै लाले मिथिबायना जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि फोरोंनो फैनाङा नों आरो मालाबा नों बहाबा सोरजोंबा हमजासिगोन नों मिथिबाय बेबायदि खोथा बुंनाया नों हमजाखागोन डाइरेक्ट बर' हारिनि गेजेरावहा दिनै फार्स्ट टाइम बेबायदि खोनाबाय आरोना मा बिमानि थाइसे फिसा थाइसे गिदिर बिलाय मा आखाइ देखायलायनाय बिलाय मा फ्लिपकार्टआव अर्डार खालामनानै मोननाय बिलाय मा हाग्रा मुलि बिलाय हाग्रा गोथां मुलि गोथां देनानै मा गोरान खालामनानै दैयाव सोमनानै देग्लिनानै गोरान खालामनानै मा सान्दुङाव फोराननानै टेमायाव सोनानै फानलायलायनाय मा मुलि बिलाय आरो मा नोंबो बानायो नामालै बिनिखायसो बुंनो रोंबाय आरो नों जुदि भिडिअ बानायनो फैदोंबा माने मोजां आखलनि भिडिअ बानायनानै मोजाङै नों जौगानो नाजा खिन्थु बे थाइसे गिदिर थाइसे फिसा होननानै ससियेल मिडियाआवहा बुंलायलायनानै एसेबां मोजां मिनिलायनानै बुंनाङा मिथिबायना स्टप इट मादार माबासो बुंगोन आं नोंखौ मिथिबाय मा नोंसा मामायाबो बेबायदिनो बानायनानै बेबायदि खालामनायमोन नामा आरो नोंसा बाबाया नोंखौ बेबायदि जाननानै फोरोंदोंमोन नामा आरो बेबायदि जानाङालै मिथिबायना आरो बेसेबाङानो मोजां जा बुङो एसेबांनो गाज्रि जायो जे मानो नोंसोरो हा स' गाइस दिनैनि भिडिअ बेसेनोसैमोन
बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होनना आसा खालामबाय आरो लोगोसे जेसेबां शेयार खालामनानै होगोन होननानै आसा खालामनाय थाबाय आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअ थाबैनो फैलायगोन आरो बेबायदि गुबुंले बर' हारियाव गुबुंले लाबोग्रा मानसिखौ जोङो बेबायदिनो माबाफोर खालामलांबाय थागोन होननानै आसा खालामबाय जे बर' हारिनि जे बिदिब्ला बाय बाय